नैबे भिडिअखौ नोंथां सेदलायनानै दावराव जालायनायबाव न' फिसा फिसा लुलायनानै फरेस्ट गार्डफोरजों नांलायनानै दावराव जालायनायखौ नोंथांमोना हयथ' मैयानिफ्राय नायगासिनो दं आरोना आं बेखौ माने नायनानै आंबो जोबोद दुखु मोनदों आरोना सासे बर' बिमानाव नैबे बिदि बुजानाय एखेबारे दागोखौ नुनानै आंबो जोबोद दुखु मोनदों दुखुखौ बयबो मोनदों आंल' मोनाखै जायनि जाहोनाव आंनि बे भिडिअखौ नोंथांमोननि सिगाङाव लाबोनो बायद' जादों आरोना थ' खोथाया ओरैहाय आरोना दिनै माने जाय माने सरकाराव दं दा दायाथ' सरकाराव थानायानो जाखागोन नङा होमबा नों गाज्रि मोनबाबो मोजां मोनबाबो जाय माने दा जाय खुंथायाव दं बेनो दाय जाखागोन नङा होमबा बि माने सासे बर' बिमाया बेबायदि बिखुङाव मानजा जालायनाय बुख्ला जानायखौ नुनानै जोंनि बर' फिसाफ्रा जिहेथु माने बयबो दुखु मोनखाबाय नङा होमबा बेबायदि दुखु मोनबाय जेब्ला जों सोरखौ सानखारिनो दा डिपार्टमेन्टनि मानसियासो बुदों दा डिपार्टमेन्टनि मानसिया सोर दा सरकारनि मानसि नङा होमब्ला थ' बिदिखायनो माने नैबे जायनाखि बर' बिमायानो बेबायदि बिखुङाव बेबायदि मानजा जालायनाय बुजादों थ' बेखौ नुनानै बयबो दुखु मोनदों आरोना बयबो रागा जोंदों थ' बेनिखायनो जों सरकारखौनो सोंखारिगोन नङा होमबा थ' सरकारा नै बेबायदि बेलायाव खुंथायाव फैनायावबो दिनैनि दिनाव दिनैनि बेबायदि बुलाय सोलाय माने नांलाय खमलायखौ बा लाबोआलासे आंनि मथेब्ला आरोना नांलाय खमलायखौ लाबोआलासे माने मोजां परिबेसाव बेबायदिखौ माथा मारिनानै पलिटिक्सनि खोथा नालाय जेनेबा पलिटिक्सजों बे बुस्थुखौ लाबोनानै नैबे जिथुनाखि दावराव दावसि बेखौ लाबोआलासिनो मोजां परिबेसजों माने बेफोरबायदि मोजां समाधानखौ लाबोलायनांसिगौ आरोना मानो होनबा जों गोबां बोसोर माने गोबां गोदोनिफ्रायनो बेबायदि बुलाय सोलाय गुबुनजों बेबायदि दावहा नांनानै जेन थेन फिसायब्लाबो नङा होमबा फिसायब्लाबो जोङो बड'लेण्डखौ गावनि फुरा पावारखौ मोनाखैब्लाबो जिथुनाखि जों गावनि खुंथायाव मोनबाय थ' बेखौ जोङो गोहोखौ मोनबाय नङा होमबा थ' बेबायदि बेलायाव जों बेखौ मोजाङै सामलायलायनानै लानांसिगौ नङा होमबा थ' बेबायदि बेलायावबो जों गोबां माने एग्रिमेन्ट जाबोबाय एग्रिमेन्टखौ पार्ट बिदि जाबै दिनै थांनो जोबथा जोङो गोबां गोजोन गोरोबथा लानानै फैबाय बेवनिफ्राय जों सानदों माने एकदम बर'फ्रा बेनिफ्राय मोननाय मोनैया उननि खोथा नङा होमबा खाफाला मोजांबा मोनगोन थेवबो जों जिथुनाखि जि परिबेसाव दङ बे माने जोबोद गोजोन गोरोबथानि परिबेस आरोना थ' बेबायदि बेलायाव जोंनि बेबायदि नांलाय खमलाय गावजों गाव जायगा सेलायनाय फरेस्टफोरजों बिदि बुलाय सोलायखौ जोङो एकदम दुखु मोनदों आरोना एक्सुवेलि जोङो बिटिसिनि नङाब्लाबो जोङो नायनानै बर' फिसा बिमाया बेबायदि बुलायनाय सोलायनाय बेबायदि नांलाय खमलाय जानायखौ नुनानै जोबोद दुखु मोनदों आरोना दिनैनि दिनावबो जोङो गोदोनि मोनसे समनि गावजों गाव एकदम बुलाय सोलाय आखायाव हाथियार लानानै ओंखारनाय बर' बिमाया सोरजोंबा बुग्लिजानाय सोरजोंबा एकदम बेबायदिनो इनाय अनागार खालामजानाय बेबायदि बुस्थुखौ जों गोबां नुबोबाय गोबां माने खोनाबोबाय थ' बेबायदि बेलायाव दिनैनि दिनावबो बेबायदि जुदि नुबावोब्ला बर' बिमानि गेजेराव बेबायदिखायनो जों दुखु मोनदों आरोना आंनि मथेब्ला नै दिनैनि दिनाव नैबेबायदि जुदि बर' बिमाफोरनि बर'नि रायजो जानाया जुदि नैबेबायदि गुलुं गुजुङाव दंब्ला खुंथायाव थानाय जाय रायजोफोर बिथांमोना माने बेफोरखौ नायै मोजां परिबेसाव लाबोनायनि बेब'स्थाखौ खालामनो हानांगौ आरोना जाथाया खोब दुखुनांथाव खोब लाजिनांथावबो नङा होमबा ससियेल मिडियायाव फैनाय लोगो लोगो माने बे सावगारिखौ नायनो थाखाय मानसिफोरनो 1 मिनिट बा 1 मिनिटनि गेजेरावनो फुरा जेराव गासैबो सारा दुनिया गोसारजोबफैयो थ' बेबायदि बेलायाव नैबे जिथुनाखि सावगारि नोंथांमोना देखायदों बे सावगारियाबो गुथै दुनियावनो गोसारजोब्बाय थ' बेखौ नुनानै गुबुन हारिनि गुबुन जाथिनि मानसिफ्रा दिनैबो जोंखौ सानगोन माने बिथांमोनहा दिनैसिम बेबायदि आलाय सिलाय फरेस्ट रिजार्भआव थांनानै दिनै बिदि बुलाय सोलायावबो दं होननानै जोंखौ जोबोद मिनिगोनसो थ' बेफोरखौ नोजोर बोनानै जोंनि जिथुनाखि खुंथायाव थानाय जिथुनाखि डिपार्टमेन्टनि मानसिफोर बिथाङा बेबायदि बुलाय सोलाय खालामालासिनो मोजां परिबेसावसो लाबोनांसिगौ आंनिब्लाथ' नङा होमब्ला मोजां जेसेबां मोजां परिबेसाव फैगोन जों जौगागोन नङाब्लाबो जों माब्लाबाबो जौगानाय नङा माब्लाबाबो गावखौ आथिङाव गसंथानो हानाय नङा गावखौ जों रांखान्थियारि भाबै जोङो गावखौनो माब्लाबाबो गावनि आथिङाव गसंनो हानाय नङा थ' बेनिखायनो जोंनि जायखि माने जाथाया जियानो जा बेखौ समाधान खालामलायनो हानायनि मोनसे बेब'स्था दं बेखौ नोङो बुलाय सोलाय नांलाय खमलाय सोरखौबा सिगि सग'जों नङा बेखौ जों मोजां समाधानबो खालामनो हायो मोजां मोनसे परिबेस लाबोनानैबो समाधान खालामलायनो हायो बिदि नांलाय खमलायजों नङा आरोना थ' जोंनि बर' रायजो राजाफोरनि बेबायदिब्ला जोबोद दुखु मोनगोन जोबोद माने बोराबगोन आरोना माने जोंनि रायजो जानाया बर'नि रायजो जानाया आलाय सिलाय जागोन बेनिखायनो जेसेबां हायो जेसेबां माने जाय माने दा दिनैनि दिनाव खुंथायाव दं बिथांमोनखौ आंनि गुरै आर'ज गाबनाय आरोना
जेसेबां हायो माने बिथांमोनखौ माने मोजांनिफ्राय मोजांसिन मोनसे परिबेसाव लाबोनानै बिसोरखौ मोनसे मोजां बेबस्थायाव लाबोनाया मोजां आरोना आं जोबनायावनो बेखौनो बुंगोन आरोना बेबायदि जाथाया बेबायदि अलखदा बेबायदि बुलाय सोलाय नांलाय खमलाय माब्ला जोबगोन जोंनियाव माब्ला जोबनानै थांगोन माब्ला सान्थियाव फैगोन माब्ला गोजोनाव फैगोन माब्ला गावजों गाव गोजोन गोरोबलायनानै थानो हागोन बेबायदिब्ला थ' जोबनायावनो आं बेखौनो आसा खालामबाय आरोना जाहाथे मोजाङाव मोजां सुस्रांलायनानै मोजाङै मोजां फैफिननो हायो बेखौनो आं आसा खालामनाय जाबाय आरोना बेखिनिखौनो आं नोंथांमोननो बुंनानै बेखिनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों